थारैनो नोंथांमोना बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों माटि पाट्टा लागेना एसटि लागे होननाय बे बाथ्राखौ लानानै गोबां जोंनि गेजेराव दुंहाव थासारि जादोंमोन बेखौ बयबो मिथिगौ। बे बुंनाय बाथ्राखौ लानानैनो गोबां ZEN-Zनि सोमावसारनाय जाबाय। गोबां जोंनि बिटिसि काउन्सिलनि एसेम्बलि हलावबो जानाङि जाथाय दुंहाव थासारि जानानै थांबाय। बे बाथ्राखौनो फिन आरोबाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा सासे खौरांगिरिखौ फोरमायदों, नोंथाङा राजबंशी, नोंथांनो एसटि नांगौना नाङा, एसटि लागेना ना लागे। बे समाव बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सोमावसारनाय जाबाय। जाय गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होनो लानायनि थांखियाव मदद होनायखौ लानानै जाखांफुहांनाय लाइमोनफ्रा गोबां सोमावसारदोंमोन। जाय सोमावसारनायाव बिटिसि एसेम्बलिनि गेजेराव दुंहाव थासारि जायो आरो दा बेनि सायाव नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दं। बे एखे बाथ्राखौनो फिन आरोबाव बाथ्रा बुंबावदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आरोबाव एसटि लागेना ना लागे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि खुगायाव जाय बाथ्रानि थाखाय ZEN-Zनि सोमावसारनाय जादोंमोन, बिटिसिनि एसेम्बलि हलखौ बुखाव बुसि खालामनाय जादोंमोन, बे बाथ्राखौनो आरोबाव बुंबावदों एसटि लागेना ना लागे होननानै सासे खौरांगिरिखौ थांखिनानै नोंथाङा सासे राजबंशी, नोंथांनि एसटि नांगौना नाङा होननानै बे समाव बाथ्रा बुंनाया फिन आरोबाव गोसारबावदों। জনজাতিকরণ আপনার লাগে না না লাগে, আপনি তো রাজবংশী হয়। জনজাতিকরণ আপনার লাগে না না লাগে, আপনি তো রাজবংশী হয়।